लास्ट पोजिशन दा लास्ट पोजिशनाव मा जाखो गावबा गाव जानायनि टाइम फैबाय बे टाइमाव दा रायजो राजायानो बुंनांगौ मिलायनानै जों बे समस्याखौ माने गोख्रैनो समाधान खालामनांगौ होननानै जों दा समाधान खालामनायाव जोंनाव दा लास्ट पोजिशनाव जोङो मोननै कपिसो मिलायनानै मा फैखो जे गारलायनायनि पोजिशनाव फैबाय दा गारलायनायनि पोजिशनाव ओरैबायदि जानांगौमोन जोंनि हिन्दु समाजावबा माने बर' समाजावबा मोननै फुख्रिजों जोङो एग्रिमेन्ट खालामनांगौमोन जाहाथे हौवासा गथ'आ हाबा जाफैयोबा जाहाथे हिनजावसा गथ'आ आंनि फिसायमोन आं बेखौ मानिया होननानै जाहाथे डिमान्ड खालामनो हाया जों बेखौ लिरोमोन आरो हिनजावसा गथ'नोबो जों कपि मोनसे हरोमोन जाहाथे हिनजावसा गथ'आ हाबा जाफिनोबा इसोर अननानै जाहाथे ओरै हौवा फुख्रिनिफ्राय हौवायाबो थांनानै डिमान्ड आसुरितसो मोनबायलां बिदि बैसोआवबो सोरबा फाथैलाय बिसियो नामा हो नोंथांमोना नायना लालाय बैसोफोरखौ बिसिनिखौ बे बोसोराव जेसेबां फाथैलाय बिसिदों गासैनिबो फट'फोरखौ आं नोंथांमोननो देखायलांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम आरो खारबावलायबाय नङा होमबा खारनायाथ' खारगासिनोखा माखासेखौ मोनफिनदोंबो ओरैबायदि खालामनांगौ खारनायफोरखौ जेरावबो थानो हायै बायदि खालामनांगौ नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों जिखि खनायाव थाया मानो खबर हरलायनाय मदद होलायनाय बेबायदि जानांगौ होमबासो खारनाया जोंना खम जागोन थारमाने मा घटना जायो सिगांनिया जोंनिया मामोन खारसनहैनाय उमुगनि न'आव थुमुगनि न'आव सोरनिबा गामियाव सोरनिबा न'आवसो खारसनहैयो नालाय थांनानैनो लायफिनजायोमोन नंगौना नङा थांनानैनो जों लायफिननो हायोमोन बेखायनो बै समाव खारनो एसे गियोमोन दानो खारनानै थाफैगोन गाबोननो आंखौ लांफैफिनगोन बा हरावनो आंखौ लांफैफिनगोन बिदि होननानै गियोमोन खारनाया एसे कन्ट्रल थायोमोन दानिया मा एके बेंगालर बायदिसिना दिल्ली मुम्बाइ केराला बेफोराव खारलाङो नालाय जेराव जों बारा मोनहैसस्लाबा गोरलैयैनो बेखायनो बेयाव खारलाङो सुबिदासिन जाबाय खारग्राफोरनि थाखाय बेनिखायनो जोंनि आसामल' नङा जेराव जेराव ओरै कम्पानिफोर दंहैयो बेफोराव खारनानै थाहैग्राफोरखौबो हमनानै लाबोफिननो हानाय बेबायदि जोङो खालामनांगोन जाहाथे बिसोरो मुम्बाइ केरालायाव खारनानै थाबाबो माथो रैखा गैया बबाव खारनो जोंलाय बेबायदि साननो आरोखि खारनायनि सिगां एकबार खेबसे खमसे खम बिसोर बेबायदि सानो खारबा मालाय बहा खारनो दिल्ली मुम्बाइआव खारगोन केरालायाव खारगोन बेंगालराव खारगोन दानो जोंखौ हमनानै न'आव लाबोफिनगोन मिसा मिसि लासिंसिंसो जासिगोन बेबायदि साननानै जाहाथे खारनायफ्रा कन्ट्रल जायो बेनिखायनो दाख्लै जेरैबायदि जादों बेंगालरनिफ्राय हमनानै लाबोनाय थिग बेबायदिनो बेंगालर केराला जेरावखि थाया मानो जोंनि बर'फोरनि आफादफोरा जाहाथे खबर मोननाय लोगो लोगो मदद खालामलायो आरो बबेयाव दं बबेयाव गैया बेफोरखौ जाहाथे खबर हरलायलायो न'खरनि मानसिफोरनो बेखौसो आङो खावलायनो लुबैगोन बे भिडिअनि गेजेरजों आरो दा आङो हिनजाव खारनायनि सोमोन्दै खोन्थानोसै सोर बबेनिया बबेनिखौ लानानै खारदों बेखौ आङो खोन्थानोसै बाक्सानि सेंग्रा हाबा जाखानाय चिरांनि हाबा जाखानाय बिहामजो बिमाखौ लानानै खारदों बिहामजो बिमा माने सोरनिबा बिहामजो आरो सासे उन्दै गथ' दंखायो जायनि थाखाय आङो बिमा होनबाय आरोखि न'खरनि सोमोन्दै जेबो सानालासे बहाबा खारबाय हिनजावनि फिसाया आंनो फन हरदों फन हरनानै मदद बिहरदों एसे बुंनानै होदो आब' आं बेबायदि मोनफिनबायगोन खोमा बिदि साननानै जिहेतु उन्दै फिसाबो दंबावो 10 बोसोरनि आरो बैनियाबो संसार गोनांखा जाहैदों बैनियाबो फिसायानो दंखायोनो 8 बोसोरनि बेबो हाबा जाखानाय दाना खारबाय ओमफ्राय आं सोंदोंमोन बे हौवायानो लांमारदों नामा बे हौवायानो लांदों जाहैबाय ओमफ्राय बबावबा थांनायनि सन्देह दं नामा होननायाव थारमाने बे फंबाय आंनो खिन्थाहरदों थारमाने जाय हौवाया लानानै खारदों बे बुंनाय बायदिबा केरेला मेनसन खालामदों जाहैदों केरेलायाव थांगोन बेबायदि बुंदों जाहैदों बिनि उनावनो मबाइला सुइच अफ दासिमहालागै जेबो खबर गैया हिनजावनियाबो खबर गैया हौवानियाबो खबर गैया बेनिखायनो मा केरेला जेरावखि थाङाथों मानो जोंनि बर'फोरनि जि गौथुमफोर दंना एसे नोजोर होदो नै पिक्सारा नैबेनो सेंग्रानि आरो सिख्लानि पिक्सारा बेनो खारनानै थाहैनो हायै बायदि परिस्थिति खालामनांगौ
जेरावखि जाया बबेबा खनायावबो खारनानै थाहैनो हायो बिदि परिस्थिति खालामनांगौ बे खारनानै थाहैनो थाखाय जायगा सुबिदा गोनांखायनो जोंनिफ्रा कुनु आगोल उन सानला रावनिबो सानला खालि गावनि साननाय बायदिल' जों खारलांबाय बेंगालर मुम्बाइ बायदियाव थाखुमानो मेरला जायगा दं नालाय बेफ्राव खारलांजोब्बाय बेखायनो बैयाव थानाय जोंनि बर' गौथुमफ्राबो सांग्रां जानो नांगोन नोंथांमोना मदद होनो नांगोन जातिखौ जों नायनो नांगोन जोङो रैखा खालामनो नांगोन नङा होमबा नङाबाथ' बिदि बयबो खारलांबाथ' मा जानो बेसेबां समाजा गाज्रि जागोन बेसेबां जों लासिं सिं जागोन बयजोंबो जोङो मिनिजानाय जागोन नङा होमबा बेनिखायनो नोंथांमोनहा जायफोर गुबुन गुबुन रायजोआव थानाय जोंनि बर'नि गौथुमफोर कम्पानियाव खारनानै थाहैनाय सोरबा जुदि बिदिफोर दङबा एसे नोजोर होबानो जाबाय आरो मदद खालामलायबानो जाबाय दानि आं पिक्चारखौ रग' रग' होखाबाय बिथांमोना जुदि केरालाफ्राव दंहैबायबा बा बबेयावबा दस्रा जायगायाव दङबाबो बिथांमोनखौ हमबानो जाबाय नङाबा हमालासे सिरि सिरि न'खरनि मानसिफोरनो खबर हर कन्टेक्ट नाम्बारखौ आङो नै बै गोजौआवनो होखाबाय माने आं स्क्रिनावबो होदों नोंथांमोनहा बे स्क्रिनाव थानाय कन्टेक्ट नाम्बाराव फन हरबानो जाबाय बे बोसोराव जेसेबां फाथैलाय बिसिदों गासैनिबो फट'फोरखौ आं नोंथांमोननो देखायलांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम आरो बे बोसोरा सुनि ग्रह नांदों नामा बे बोसोराव फाथैलाय बिसिनाया बांसिन जादों हो नोंथांमोननो आं देखायलांगासिनो नायलांबाय थालाय बिसोरनो हौवा हिन्जावा हाबा जालायनानै आदानि आदा संसार जाखाबाय बे हौवाजोंनो बे हिन्जावजोंनो ओमफ्राय दासो फाथैलाय बिसिसिगोन आरोना जेनेबा माबा मोनसे प्रब्लेम जादोंबा रायलायनानैथ' सल्भ खालामनानै लाफिन माने एकदम गारखानांगौ आरोना ओमफ्राय बे 2025आ माबा सुनि ग्रह नांनाय नामा बे बोसोराव बांसिन नुदों दे फाथैलाय बिसिनायफोरखौ मिथिगौ ना ओइ दाख्लै साननैसो नोंथांमोना साननैसो सिगाङाव नुखांबायना फाथैलाय बिसिनायाबो माबा बोराय बुरियासो बांसिन जादों एबारो आङो स्क्रिनाव ओइ थांनायफोरनि फाथैलाय बिसिनाय फट'फोरखौ आं स्क्रिनाव मोनसे मोनसे होनानै होलांनो नायलाय बेखौ नुबायना नोंथांमोना आरो बेखौबो नुबायना नोंथांमोना बेखौबो नायनाला आरो बेखौबो नायनाला ओइ एसे सिख्ला सेंग्राफोर इफोरो नङा बोराय बुरिया ओइ दाख्लै साननैसो सिगाङावबो नोंथांमोना नुदोंना गथ' सानैनि बिमाखौ बियोनो खनले खनले खारदों हौवाया लायफिनबाय थादों खननै जाबाय थाया इयो बे हौवाजों गथ'आनो सानै दङ गोरलै थेवबो गथ'नि खोथा एसेबो साना गथ'खौ नाङा बेनो बेलेग हौवासो नांगौ बेनो होमबा मा जाखोयो ओमफ्राय ओइ दाख्लै बिनि आरो साननैसो सिगां इयावबो सासे बुरिथारबाय इयो बेनोबो बिनि हौवाखौ नाङा बै गुबुन जाति हौवाखौसो नांगौ बेजों फाथैलाय बिसिनानै गुबुन जाति हौवानो लोगो लोगो हाबा होखानायखौ नोंथांमोना नुदोंना नुवाखै दायानो माने खालि हिनजावफोरनिल' आरोना हिनजावफोरनिल' थोस मा नांगौ जेनेबा बे हिनजावफोरनो एसेबां बुरिखाबाय गथ'आनो सानै सानथाम खांबाय थेवबो आरोबाव देहानि गांनाय उखैनायखौ सुफुंबावगोन नालाय बे हौवाजों गोजोनासै नोङो नांला बे हौवाखौ आरो बै गुबुन हौवाखौ लानो थाखाय जेनेबा बे हौवाजों थानानै इयो आराम मोनला खोमालै ओमफ्राय इनि थाखायनो गुबुन हौवाखौ ओमफ्राय बे हौवाजोंबो नोङो साननैसो थाखांनानै इदिनो मोनगोन नोङो बेखौबो ओमफ्राय बेखौबो गारनानै आरो गुबुन लानोसै गेलेनाय बुस्थु नामा इयो गेलेनाय बुस्थु लाजिया एसेबां गथ'फोरा नोंसोरनि बे गथ'फोरा देनांहाय देरबा ओमफ्राय नोंसोरनि बेफोर भिडिअखौ नुबा मा सानगोन ए गथ'फोरा माने हिनजावफोरनिल' गोरोन्थि फाथैलाय बिसिनाय माने हिनजावफोरनिल' गोरोन्थि नोंथांमोना नायनायाव भिडिअफोराव नायबानो मिथिखागोन नैबे भिडिअ फार्स्टनि बे भिडिअखौ नुदोंना हिनजावा दुखु गैया एसेबो दादा बेनि खर'निफ्राय फालिखौ खोबना होनायाव इयो मा खालामदों इयो रागा एकदमबारे रागा आरोना ओमफ्राय हौवाया दुखुआव दङ मिथिगौ ना होमबा सानना नाय सोरनि गोरोन्थि ओइ दाख्लैबो साननैसो सिगाङाव मैया दाख्लै साननैसो सिगाङाव मोनसे बिसिनाय नुलांखाबाय हौवाया रुखु गाबदों हिनजावा एसेबो जेबो दुखु दाहा जायाखै थास आसुरितसो मोनोलां माबायदि ना गामिनि मानसिफोरा एकदम सांग्रां जानांगौ बेफोरबायदि फाथैलाय बिसिनानै माबा मोनसे दावराव जाबानो फाथैलाय बिसिनानै बिदि प्रब्लेमखौ सल्भ खालामना होयोबा इसोरो मोजांसो मोनो ओइ जोंना फाथैलाय बिसिखांबाय इजों जेबो रिलेसन गैला आं गुबुन हौवा लानोसै इदि होननानै सांग्रां मोनो बिनि थाखायनो फाथैलायबो बिसि होनाङा बिसोरखौ गुबुनजोंबो हाबा होनाङा बिसोरखौ एकदमबारे बिमा बिफाजों मोजां रायलायनानै अबे गामिनि मानसि इसोरो
न'खरखौ गोख्रों साजासो होनांगौ ओरैबायदि साजा होनांगौ बिसोरखौ जेनेबा बे दा जायजों फाथैलाय बिसिगोन ना बेजोंथ' बिसोरो थाखाला बेखौथ' नांखाला नालाय बे हौवाखौ थ' बेखौ नांला नालाय बिसोरखौ गुबुनजोंबो हाबा जानो हायि खालामना दोननांगौ ना गुबुनजों हाबा जानो हानाय ना बे हौवाजों फैफिनाबा संसार जायाबा जायाबा दे गुबुनजोंबो हाबा जानो हायै एकदम खाथायाव लिरनानै दोननांगौ जेनेबा नों गुबुनजों हाबा जानो थांबाथाय जिन्दागि नों न'आव फैफिननो मोना आरो फैसाबो दाबिनांगौ बिसोरखौ बुरजा आरो इफोरबायदि खालामनांगौ आरो ना मानो होनबा बिसोरो बेफोरबायदि खालामबासो इफोरबायदि एसे दायावनो हौवाखौ गारनो सानग्राफोरा एसे माबा मोनसे गोरोन्थि जाबानो हौवाखौ फाथैलाय बिसिनो सानग्राफोरा होमबाना बन्द' जागोन एसे दा साननैसो नोंथांमोना नुबायानो थाखादों गोबां खालि फाथैलाय बिसिनाय आं जोंथिंथ' बुंखायो जोंथिंजायनि रुल्सफोरखौ आं बुंखायो जुदि गामिनि बारगा खामानि मावोना डाइरेक्ट बैखराव दोननो नागिरखायो जोंथिंजायनि मानसिफोरा माने नोंसोरो गामिखौनो नाङाबा गामिनि खोथा समाजनि रायजोनि खोथाखौ नोंसोरो जुदि खोनासङाबा नोंसोरखौ गामियाव दोननानै मालाब बैकट खालाम हारसिं था बेफोरबायदि थ' बैकट खालामबाथ' हारसिं थाबाथ' बोरै जानो बायसान्स जुदि न'खरावनो सोरबाफोर बेमार जायोबा माबा मोनसे प्रब्लेम जायोबा थ' रायजोखौथ' नांगोन ना मानसिफोरानो जुदि थैयोबा बायसान्स थैथों बेफोरखौ होनदों आरो ना आं खोथाजों खोथा थ' बिसोरखौथ' बानगारनो थाखायथ' मानसि नांगोन ना रायजो नांगोन थ' रायजो गैयाबा नों बोरै सोलिनो बिनि थाखायनो बेफोरबायदि डिसिसनखौ लानांगौ होमबासो गिगोन बैसोरो फैसाफोरखौबो ओरैबायदि दाबिनांगौ जेनेबा नों हाबा जायोबा गुबुनजों हाबा जायोबा न'आवबो दा फैखा ओमफ्राय फैसाया बेसेबां होनांगौ बिदि डाइरेक्ट बुंखानांगौ होमबासो गिगोन नालाय बेखिनियानोमोन शेयार खालामना होबानो जाबाय सोरबाफोर जुदि नुयोबा खबर होबानो जाबाय नोंथांमोना आब' सिबिरानिनि बुंनायखौ बुजिबाय जानांखागौ गोबां बाथ्रा बुंदों आब'नि बुंनाय बायदिबाथ' बेफोरबायदि खालामखानांगौ ना गुबुन जायगायाव जाय मानसिफोरा थाहैदों बेफोरबायदि गारि फिसाय गारि हौवा गारि थाहैनायफोरखौ एकदम हमनांगौ ओरैनो हगारनानै जेबो लाब गैया मानो होनबा दाथ' ससियेल मिडियानि जुग ना ओरैनो सिरि थाखुमानोबो हाया सासे नङा सासेथ' नुखायो नालाय बिनि थाखायनो थ' शेयार खालामना होबानो जाबाय आरो ना सोरबा आरो आंनि भिडिअखौ गोदान नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय थ' बाय